दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि बिएससिनि चिफ आरो बेजों लोगोसे बर' हारिखौ दैदेनबोनाय सासे गेदेमा दैदेनगिरि रुंसारि कनकेश्वर नार्जारी बिनि मुङाव जोङो रामफलबिल दख्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रामफलबिल आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशन मोननै आफादजों लोगो नांनानै बिथांनि मुङाव गोसोखांथि फुटबल बादायलायनाय बेखौ 2006 मायथाइनिफ्राय जागायनानै खुंबोगासिनो दङ आरो बेयो दिनै 18थि खेबाव आगान होफैबाय। बे 18थि खेबखौ जोङो नैबे कुमगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। खुंफुंनायनि थांखियानो बेनो जे गेदेमा दैदेनगिरि कनकेश्वर नार्जारीनि गासै जाथियाव होबोनाय बिहोमा बिथांनि माहारिबाद सान्थौ नेशनेलिज्म जे सेन्टिमेन्ट बेखौ जोंनि गेजेराव फोथांनानै लाखिनो थाखाय जों बे हाबाफारिखौ खालामबोबाय थानाय जादों आरो आसा खालामदों बिथांबादि सासे दैदेनगिरिया जोंनि बर' माहारियाव उजिबाय थाथों, बिथांनि आदर्शखौ फल' खालामनानै जोंनि जेनेरेशना ओंखारबोबाय थाथों आरो माहारिनि थाखाय जे बिहोमा जे मोजां खामानि मावनानै माहारियाव मोजां बिहोमा होनो हायो बे थुलुंगाखांनायखौ बिथांनि बे माखासे गारबोनाय बोसोनफोरखौ गारबोनाय खामानिफोरखौ नायनानै जों सोलोंनो हानाय बायदि जोङो बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दिनै जों खोब गोजोननाय मोनदों। जोङो गोबां बोसोर बायदिसिना जेंनानि गेजेरजों सोरखिबोनानैब्लाबो दिनै बेखौ 18थि खेबाव आगान होफैनो हाबाय आरो बियो दिनैनिफ्राय जागायनानै 24 अक्ट'खालि बे फाइनाल बादायलायनाया जागोन। बेवहाय जोङो गोबां दैदेनगिरि जोंनि वाइल्ड विजार बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। जिहेतु जोंनि बे हाबाफारियाव गोबां बिथिङै हेल्प खालामदों। जोंनि दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारनि जे चिफ बिथाङा दिनैनिफ्राय 3 बोसोर सिगांनिफ्राय जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय बोसोराव 5 लाख रां खरि बेखौ जोंनो रिकारिं महरै होबोदों आरो बिथांनि बेबायदि अननायनि मददजों जोंनि हाबाफारिखौ सालायनायाव जोङो गोरलैयैनो जाफुंसार होनो हादों। दा बेनि अनगायैबो बेवहाय नांदेरनाय जिखिनि खरसा बे खरसाफोरखौ जोंनि बे ओनसोलनि जायफ्रा वाइल्ड विजार जोंनि मोजां खामानिखौ नायनानै मदद होनो आगयबोयो बिथांमोना जेब्लायबो जोंखौ मदद होबोदों। बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जों बेखौनो आसा खालामदों बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव गेलेनायखौ जौगाखांहोनो खालामनो हाथों, जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायनि थुलुंगाखां मोनथों, गेलेनायनि गेजेरजों जोंनि माहारिखौ आरोबाव आगानसे दावगाहोनो हाथों, जोंहा बेखौ थांखि दङ। दा आसा खालामबाय दिनैनि बे हाबाफारिया खुब मोनसे मोजांनि गेजेरजों जाफुंसारगोन आरो उननि समावबो बेखौ लांबाय थानो हागोन बेखौ मिजिंथिनाय दं। बे बोसोराव गासै 12था हान्जाफ्रा बाहागो लादों। बान्था हिसाबै चेम्पियन ट्रफि बे रानिं, बेजों लोगोसे जाय हान्जाया चेम्पियन जागोन बेनो केस मानि 30,000 आरो जाय हान्जाया रानार्स आप ट्रफिजों लोगोसे केस मानि 25,000 बेखौ जों बान्था हिसाबै बिलायो आरो मोनफ्रोमबो गेमाव जाय गेलेगिरिया साबसिन गेलेगिरि महरै दिन्थिनो हागोन बे गेलेगिरिनो जोङो बेस्ट प्लेयार बान्था मोनफ्रोमबो गेमावनो थिनानै दोननाय जादों। दिनैनि बे गिबि बादायलायनायाव जोंनि लकेलनिनो सानसोरां स्पर्ट्स क्लाब सेरफांगुरि आरो बारहुंखा स्पर्ट्स क्लाब क'क्राझार बे मोननै हान्जानि गेजेराव जागोन आरो बेबादिनो गासै 12था हान्जा, बेनि गेजेराव सोनाब बेंगलनिफ्राय मोननै हान्जा दं। ओरैहाय चिरां दुवार हाटगाव एम्बुलेन्स स्पर्ट्स क्लाब, कुसुगाव बनजार एफसि, बेनिफ्राय सोरां एफसि, बेबादिनो गासै 12था टिमफ्रा देग्लाय बादायगोन।